खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै थ'दो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै एबा जागायनोसै ओंखारबाय थाबायबाय सान्दुं गोसाथार गय जादां जि गय जानो मोजां मोनो आं जासुलिथार गयखौबा हले गयखौबा गारनो हाया आं थांगासिनो थाबायगासिनो मोनथ'वाखै गाज्रि गरमखा सान्दुं गोसाथार कत जाबो पड़लो Cobra, kok jabo? Kok? Hah? Temparबो लागायनांगौ मबाइला टेम्पारा गाज्रि जादों जेनेबा बायदों आरो मैयाहाय बोरैबा एसे गावदों बेखायनो बानायनांगौ लानो सुखुवा एसे बायबाथाय टेम्पारबो लागायबोनोसै हा गुवाहाटीयाव थांगासिनो जोङो बेरायनो ओरैनो रुमाव थाबाय थानो नै पार्टनाराबो आंना लोगोआ एसे आरो लोगोआनो गैया आंहा रावबो लोगो मोनाखै दिनै खानायखौनो लेंसाब बायनानै फैबाय आरो अनजालिनि फिसायखौसो लानानै बेरायबाय आंनि फिसायखौ लानानै बेरायदों आङो भिडिअ नायबा नुबा आयौ माथो आंनि फिसायखौसो लानानै बेरायदोंलाय सानलायलायसिगोनलै नोङो नै नोंना बोरैया टेम्पारखौ लागायबाय जों ए दखानावनो लागायखांबाय थांसै गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो सराइघाट दालाङाव गाहायाव बेरायहैनो नागिरदों फलो लो तू मोबाइल तू र बाजार थांगासिनो गारियाव दङ अट'निफ्राय गारि सोलायनानै दा बासाव गाखोबाय जोङो थांगासिनो कामाख्या मन्दिर नै गेट हाबहैयासै जों सिङाव बाहेरायाव ओरैनो फट' लानानै फैबाय कामाख्या मन्दिर गेट ट्राफिक जाम जादों गारियानो जानो नागिरदों फैबाय जोङो गाहायाव ओंखारलांबाय जि बिर लाइन जालायनाय नै
गुवाहाटी पान बाजार जि बेहाय फुजा होफैयो फुजा होनाय गोजा एकदमबारे फुजा होनायनि जेवारि बाथि आरि प्रसाद माबा माबि जि आरि इदि गोजा साफा फुजा होनायल' दैयाव दैया गिदिरथार नायो ब्रह्मपुत्र जि गिदिर दैया आङो ब्रिजनिफ्रायल' नायनाय जायोमोन फैफेरथारामोन आरो गाहायाव दिनैहाय फार्स्ट टाइम फैदों आं खाथियाव नायफैथारदों गाखोबाय बिसोरबो हनै गाखोगासिनो बिसोरो सिङाव गाखोजोब्बाय गाखोबाय मालाय थांबाय हनै गाखोनानै आं जा गियो गाखोनो बेखायनो गाखोआखै आङो नङाबा गाखोगौमोन आरो गियो आं जानो दै गेजेरावहाय मा जाहैगोन बिदि सानखांनानै गियो आं थांफिनसै जों ओरैनो बेरायनो फैदोंमोन थांफिनबाय जों न'आव थांनोसै एबार फैबाय न'आव थांनो दसे बेरायनानै खर' साजोब्बाय आङो गारियाव गाखोनानै दाबो मोनहैया